hiền Bác ơi Bác yên thằng bảy Xin làn ơi Mang kìa सफैबाय नै सोर नङालै ब्लगसो मा मानि इदि डाइलगखौ लाखादो ओमफ्राय नैनिखौ बिनि डाइलगखौ हाबाब बोराय बिदि खाजु खुजु जानानै दंथारो जों गाहायनिफ्राय नाय एक्सन आयु फाथावनो मोजां हाबाब बोराय फैदो जाबाय ओमफ्राय नोंनि डाइलगा नांगौ नामा होनदों आं बेखौनो मिथिदा जेबो गाज्रि नंखाया दा हाबाब सना माथो स्लिम स्लिम जानानै दंथारोलै जेबो नङा दे जेबो नङा नायलाय सोरनि हासार जानानै इसिबां हाबसिया मोजां मोजां मोनथारो रेडि फार्स्टनिफ्राय रेडि एक्सन लांबायसो फार्स्ट जादों मा होनोमोनलाय जानला मोनला होनबाथाय बावनांगौ खोन्थानांगौ दे मा होनफिनदोंमोन मा होनहरनाय दंमोन जागोन दे रेडि एक्सन माथो खालामनो संसारनिबो खोथा दं जाहैबाय आं थाखा खामायना आंखौ नुयो नामा? एक्सन जानायफोरखौलाय माथो बुंनो जानाय ओमफ्राय बिसो नांगौमोन ना बियो मिनि स्टाइल होदों जादोंमोनथ' डाइलगा इदि सिखाबना एखनबा बोरमा एखनबा मा होननायनिफ्राय लानानै सिखाबनानै ओमफ्राय नोंहा बेयाव गथं गैला गसंनानै एक्सन जानायफोरखौलाय माथो बुंनो एखमबा जानायफोरखौलाय माथो बुंनो एखमबा मा होनोमोनथाय बोरमाया सिगां मा एखनबा पनिर औ दे रेडि एक्सन सासे लोगोखौ नोंखौ लोगोमोन नालाय ओमफ्राय आं जेनेबा आंनि गोदोनि बुन्दुखौ लोगो मोन्दोंमोन ओमफ्राय दा बेनो खोन्थाखादोंमोन आं रेडि एक्सन ओइ लामायाव गोदो उन्दैनि लोगो गोथावै नायनो लुगैयो नङा ना होनलाय होआ नों गैयाबा फिलिंस थाया नोंनो जिरायनाय जों मानि फिलिंस थाया जों लास्टआव रेडि खालामबाय होननानै थायोमोन आंबो आरो बे खोन्थादोंमोन ना बेनो खोन्थाखादोंमोन आङो खबरखौ बेनो होखादोंमोन बे दा गावसिनगोन ना सम सम हेफाजाब होयो रेडि एक्सन खामान ओमफ्राय बाखि लानोसै ओंखारखानायाव मानो केमेरा बन्द होनलाय बे डिजिटेकआ बिदिनो केनननिखौ लाबो दे मा जाखो बेटारि जोब्बायनो थैथ'बाय दसे आं 2020 गथ'नाया आजिखालि हाबा जायैनि सिगां मेरला गथ' जोनोम जानाय दङ नंगौ सानैसो नुबाय आं नोंनावथ' मा होनो जाबायदि जाबाय ना नायनो गैला सोबाबाय आंखौ दै मुवा हिनजाव उदै लानो नागिरनायनि लाबावनो सासे लाबावगोनानो लाबावगोन खाफालाव लिरनाय दंखायो ना आंना दे डाइलगा कन्टिनिउ थाखा दे मा जादों मा जादोंसो होनदों नोंना गावासो मिनिबावो
Biar namprai. Duke gerra. Aku tuh. Ini kamu na. Aku beri jawab last. Di gununga angkau hasil lah katanya. Ini mana ni? Jebai. Mana jebai? Hey. Mana muncul. Mabaidi? Interest जागोन ना? Đấy, bùa vì cũng nào. Nè, lúc hôm nay lấy uống vậy đi. बुंदो एसे Chắc thấy interest जागोन. Hả? Mà nó bên này जोंहा Shooting up. बिनानाव दैमु दं. खदाल रामसियारि दं. Mana? नोंसोर साथामजों बिसोर थानायाव आरो इन्टारेस्ट जालासिनो थागोन. Hả? गोलाव गुसुं होनग्रा यानो दंथारो बेयाव. फाग्ला जेबो. Easy asyik. ओइ लायनो हारसाजों. Hei Paklah, Ami shooting udah asik bener nggak? एकदम Sang minit tangga, मा होनदों besang minit tangga, beliau eसे मोजां माबायो. याव बेसांसो मिनिट थांगोन याव बेसांसो मिनिट थांगोन याव बेसांसो मिनिट थांगोन मा थाङो बेयावलाय? बैयाव लाङा? थिनि सारि Hei, iman थाङा खोमा? Oh, दहायबो दङ ना? जाबाय. 5 menit taksina. सारिफोर. 10 जाबानो जायो Kasih Aili, 8-9 जाबाबो. औ Siap dong mah, Jaxia internet. न'खराव फाननो हानायसो नंला दां आंहा राथ्रायानो नस्थ'सो दिनै माबा हिनजावफोर फानग्रासोनो Mana ikutnya? होनब्रा ओं Kita mana? थ' नोंथांमोना Laptop sih mana? भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन शुटिंआ जोब्बाय जोंना निजे माबा मोनसे होनदो जोब्बाय बेखिनियानोमोन ना जोबथ'वाखै जोब्बाय जोब्बाय बेनो आरो Sebaik. Nena tathodw? Nena tathodw birat moजां जादों full comedy ka. Korea नायनानै नोंसोरो मोजां खालामनो हागोन. माबाखौ खोन्थादो केरेक्टारा सोर सोर केरेक्टारा आंना मा हाबा जानायसो आरो फार्स्ट टाइम हाबा जानाय रल लादों। मेन केरेक्टारावनो जाहैबाय बिसोरो केरेक्टाराव जाहैबाय दैमुजों बेजों हौवा हिनजाव दैमु दङ बोराय बुरि आरो साब्रै दं आरो बेयाव साब्रै ओंखारगोन साब्रै दङ। आं दं सिना दं ससे ओमफ्राय गावबो दं प्रडिउसारा गावबो दं Producer-आ दं दखानदार बावलायसो आरो बेयो हिनजाव बाजार नागिरलायनायनि आरो ना हिनजाव बाजार नागिरो हिनजाव आरो बाजार नागिरनाय आरो टाइटेलाबो मा होनदोंलाय टाइटेला हिनजाव बाजार हिनजाव बाजार थ' होमबा नोंथांमोना हिनजाव बाजार सर्ट भिडिअखौ नायनो थाखाय नेनानै थादो नेना थादो जोङो सप्तासेनि गेजेराव होनो नाजागोन औ नोंथांमोना सम आरो माने बेफोर बुस्थुखौ एसे देलायहोनोबो नांगौ नालाय देलायहोनोबो नांगौ। नोंथांमोना नेनानै थाबाय था अब्ला जोङो दिनैनि थाखाय भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला शेयार खालामनो थाखाय खावलायनाय जाबाय आरो Like, comment, नोंथांमोनखौ share, subscribe खालामनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय राभा ब्लगनि जानानै गोसो गोरबोजों आर'नाइ बावहरनाय जाबाय जै हो जै हो बाय बाय